हाय लोगोफोर, नोंथांमोननि सिगाङाव आं दिनै फंनैसो बाथ्रा शेयार खालामनो सानदों। माने जोंनि बर' समाजाव गोबां दङ, दासिमबो नुयो गोबां मानसिफोरखौनो जौ लोंनानै लामा सामा गोग्लैना थानाय। गोजां बोथोराव मानि न'आव थांनो रोङि, जौ लोंनानै लामाफ्राव उन्दुनानै थायो। बेफोरबायदि गोबां नुसै आरोना, नुयो। सिगाङावबो नुखायोमोन आरो दाबो नुगासिनो आरोना। बिसिनिसिम आं दिनै फंनैसो बुंगोन, थौब्ला खोनासं। सासे जौ फेनाय मानसिया मासे अमानि समान। सासे जौ फेनाय मानसिया मासे अमानि समान। नाथाय मानो? बे नङा जे आं जौ लोंनायखौ गाज्रि मोनो। आं जौ लोंनायखौ जेबो मोना, नाथाय लोंनायनिबो मोनसे लिमिट थानांगौ। नाथाय आं बे बाथ्राखौ मानो बुंदों नोंथांमोना खोनासं। सासे जौ फेनाय मानसिया मासे अमानि समान। सासे जौ फेनाय मानसिया मासे अमानि समान। मानोना अमाया माब्लाबा लामा दोंसेजों सिदायै थाबायनो रोङा। बेबादिनो सासे जौ फेनाय मानसियाबो माब्लाबाबो दोंसे लामाजों सिदायै थाबायनो रोङा।